सिख्लाफ्रा गासिबो नै आब' आलारि एक्ट्रेसजों फट' लादों आरोना नायनो हागोन नोंथांमोनानो दायो नै फैयै फैनानै सेक्सि बयखौ लोगो मोनदों बिराद गोबावनिफ्राय माने बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगो मोनैया सेक्सि बयखौ दिनै लोगो मोनबाय मानसि साबेसे सिख्ला नायखो खोन्थादो नायनो हाया हेलो एवरीवन वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन दायो माने आं माजबाट कलेजाव थांनो नागिरदों आरोना फ्रेशेस जागोन दिनै बड' फ्रेशेस दङ मोनथाम कलेजखौ लानानै बिथिंजाय जोंहा माजबाट कलेज ओमफ्राय हायार सेकेन्डारि ओमफ्राय सेरेगा दङ मोनथामजों लानानै मोनसे इउनिट एबसुनि दैदेननायाव माने जोंहा बड' फ्रेशेस दङ आरोना बेयावनो जों थांनो नागिरदों माखासे मोजां स्किलाफोर नुगोन होननाय खोनादों आङो थांगोन जोंहा आंजों लोगोआव सोर सोर दं नायनो हागोन नै मिथिंगा थांगोन आंजों ओमफ्राय सोर थांगोन नै सानु दङ बेयो मबाइलाव बिजि ओमफ्राय नोंथांमोननो र' आङो आनैनि दखान खाथियाव दं आरोना दायो ओमफ्राय आनैया बोरै खबरा मोजां ओमफ्राय सोरबाफोर माने दख'ना नांगौबा आनैनियाव लांफैबानो जाबाय माजबाट कलेजाव हाबग्रा सिख्लाफ्रा आरो ने एसे खमावनो हरगोन ना डिसकाउन्टआव हरगासिनो दं दायो र' दायो देखायनो आं दख'नाफोरखौ एसे देखायनो नोंथांमोननो दख'नाफोर बायनोबा बेयाव फैनो हागोन आरो ना माइनावगुरिनि लांगोनायावनो बेयो माइनावगुरि हाबनाय ओमफ्राय अलंबार बास स्टेन्ड होनना बुङो लकेसना ओमफ्राय आनैनियाव सबसे दामिसिन दख'नाया अबे दायो इन्दिनि अबे देखायलाय एसे दख'नाखौ माने आं दख'ना नायफेराखै दे दिनैसो नायदों आरो ना गार्लफ्रेन्ड थानायबाथ' बायना हरगोन आङो गार्लफ्रेन्डबो गैया जाहैबाय नालाय दायो इन्दिनि दंनो आरो आनैनियाव माबायदि बेखौ देखायदो एसे आनै ओमफ्राय गुदुं जायो नामा बियो बे दख'नाखौ गुदुं जाया ना नायनो हागोन नोंथांमोना नै बेनो बेसेबां हाजार बेलाय बियो माबानि 13,000 नै बाब सोरबाफोर नांगौबा बेयाव लांफैनो हागोन आरो ना ओमफ्राय जुदि माबायोबा नोंथांमोना खाथियाव फैनानै लांफैयोबा माने डिसकाउन्टआव जागोन आरो एसे रायज्लायनायनि हिसाबजों रायज्लायनायजों बिदि आरो एखे नामा मोननैबो ना कालारा बेलेग बेलेग आगरा बेलेग बेलेग आरो ना आगरनि कालारा इन्दिनि मा दख'ना होनो बेखौलाय इन्दि दख'ना नामानो इन्दि दख'नाखा इन्दि सिनि नालाय पटमनियाव इन्दि गस्ला बानायबा मोजां जागौमोनदां बेखौ नै गोबाङानो बिदि आरो ना ओमफ्राय बुंना होदो एसे माने बेखौ बहानिफ्राय लाबोनाय जायो ना न'आवनो दायो अदालगुरिनिफ्राय लाबोयो जेनेबा मादै दङ बे मादैनि उइभिंनिफ्राय लाबोयो औ सोरबाफोर माने दख'ना बायनो गोसोबा फैनो हागोन आरो बेयाव ओमफ्राय कलेजफोरनिबो मोनो दा मोनजोबो कलेजनि इउनिफर्मनि बे दख'ना कलेजनिबो मोनो आरो ना ओमफ्राय ब्लाउसफोरखौबो मोनखायो गासिबो मोनजोबो आरो ना बेनो आरो ना सिख्लाफोरा जुदि बेयाव बायनो गोसोब्ला फैनो हागोन ओमफ्राय नै फ्रन्ट साइडथिं बिदि नुयो आरो ना नै बिथिं अलंबार बास स्टेन्ड जाहैबाय ओमफ्राय ओरैजाय माजबाट कलेज राइट साइडथिं थांबाथाय ओमफ्राय बेनो आरो ना नोंथांमोना सोरबाफोर नांगौबा आरो गोदान आपग्रेड फैगासिनो दङ दख'ना मोजां ने मा दख'ना फैगोन दायो ओरैनो बिदिनो मा दख'ना माइनि एक्टर एक्ट्रेसफोरा गाननायखौनो मोनजोबगोन आरो बेयाव नोंथांमोना मिथिबाय दे होमबा जोङो दायो फ्रेशेस नायनो थांसै नै बिथिं दङ आब' दं नै फैनो हागोन कलेजनि सेंग्रा सिख्लाखौ नायदोंलै फैनायखौ थांलाय फैलायखौ नायदों बिदिसो होमबा मोजां गाननायखाय औ नै मालाय जरा ओइ नैथिं नायहरनो हागोन नोंथांमोना बहाय नोंथांमोन फाइनालि दायो आं माने माजबाट कलेज मोनफैबाय ओमफ्राय नैबेहाय दङ जोंहा देबदेब ओमफ्राय सिख्लाफोर नायनो फैदों नामा नोंलाय कलेजावलाय ना मोसागोन सिख्लाफोरबाबो ओमफ्राय दिनै आदसा दायो लोगोफोर आं माने माजबाट कलेजाव दंफैयो आरोना गोदो फरायखांबाय आङो बेयाव ओमफ्राय नैबे जोंहा अडिट'रियाम रुम बियो माने मोसानाय माबा माबि जायो आरोना बेयाव सिङाव फांसनफोर जाबाथाय बेहाय जायो ओमफ्राय दिगिथिं थांग्रोसै दायो नोंसोर नायनो हागोन ओमफ्राय नायदो माजबाट कलेज बिराद गोबाव जाबायमोन आं फैया खमसे खम 2 बोसोरसो जाबायमोनदांलै 2 बोसोर जाबायमोन आं बेयाव फैया माने गोदो फैदोंमोन आरोना माजबाट जौमा कलेज नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय सिंथिं हाबलांसै नै सुरेनमोनखौ लोगो मोनदों सिब्रक सेकेन्ड लावदों नोंथांनाबो इउटुब चेनेल दं फंबायनाबो सिब्रक बसुमतारी ना साबसक्राइब खालामनो साबसक्राइब खालामबानो जाबाय साबसक्राइब खालाम ओमफ्राय नै बिथिंजाय जोंहा नै सासे जिउमा फंबाय ओमफ्राय नोंसोर मा फ्रेशेस नायला दायो थांना फै दे जों दायो थांगासिनो सिङाव
दे होमबालाय बिथांमोना माजबात कलेज आलु नोङो प्रेसआव फैनानै माबायदि मोनदों बिराद मोजां मोनदों आं खालामाखैलै खालामदोंमोन आङो दा नायगोन नायाबा ओमफ्राय सोरबाफोर मेगन मेगन खेबनायाव दङ मेरला अबाव नायो बेहाय ना माहा बेहाय फैनानै रायलायनो लोगोआव दायो दङ माने क्लिनिक प्लास आं दं नै नायनो हागोन क्लिनिक प्लास सिखौ फुदों बिराद मोजां मोनदों बिथाङा दिन्थिनाय बिराद गोजौ लानांगौ लाबोनांगौ ओमफ्राय मोसागोन ना नोङो जोंनि माजबात जौमा फरायसालिनिनो ओमफ्राय नैथिं दङ सिबि दिनेश बसुमतारी जुनियर एसिस्टेन्ट बिथां सारखौ नैबे जोंनि डक्टरजों फैनानै सारनिसिम गावनि सिनायथिखौ लानो थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय दायो नै फैयै फैनानै सेक्सि बयखौ लोगो मोनदों बिराद गोबावनिफ्राय माने बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगो मोनैया सेक्सि बयखौ दिनै लोगो मोनबाय मानसिया नेवलाय गुदुंनिफ्रायसो ओंखारना फैदों बायदि मोनखादों आङो खावब्रानो जाफैखादों ओमफ्राय माला फैनाय नोङो मैयानो फैदों आदसा ओमफ्राय दा बहा थांनो नागिरदों ना सोरखौबा दै लायनो मा जाखो जाला नामा एयार कन्डिसनार गैला नै एयार कन्डिसनार थाबाय बिसोरना बेलुन गोसोनाया दे थांग्रोदो नोंसोरो नोंथांमोन दायो आं बिनानावमोनखौ लोगो मोनदों आरो ना फैनानै बिसोरो मोसागोननो मा मेथाइ मोसागोन दे खिथाहरदो रिमेक्स ओमफ्राय साबेसेना लोगोफ्रा 6 जन ओमफ्राय खैथासोनिफ्राय मोसागोन दायोथ' टाइम दायो जोंनिया 3 नाम्बाराव दं आरो 1 थांबाय ओमफ्राय 2 ओमफ्राय जों 3 नाम्बाराव औ ओमफ्राय एक्सट्रा मोसाया नामा एक्सट्रा मोसाया सिंगेल मोसाया मैया जोंनि इडु डिपार्टमेन्टनि जादोंमोन ना इयाव सिंगेल मोसानाय ओमफ्राय दिनै खैथासिम जागोन बे प्रेसेसआ प्रग्रामा ओरैनोथ' मोनागोन ना मोनागोन ओमफ्राय नोंना लोगोफ्रालाय माखासेया माखासेफ्रा लाजिबाय माने नोंथांमोननिफ्राय दा नोंथांमोनथ' देखायखाबायानो आङो प्रेसेसखौ माबायदि जादों ओमफ्राय माखासे देखायगासिनो दंबावो जों बेरायबाय आरोना दिनै बिराद गोबाव जाबायमोन आं 2 बोसोरसो जाबायमोन माजबात कलेजाव फैया ओमफ्राय बिराद इन्जयबो खालामबाय ओमफ्राय सिख्लाफोरबो नुबाय आरोना दिनै ओमफ्राय नों साबेसे सिख्ला नायखो खोन्थादो आइया नायदो साफा सानै औ ओमफ्राय दसे उनाव मोसागोन जोङो लास्टआव लाब्रा डान्स ना मा होनो लाब्रा डान्स मोसागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ जोबजासे जाहाथे खालामना आरोना नायलांजोबदे सिख्लाफ्रा गासिबो नै आब' आलारि एक्ट्रेसजों फट' लादों आरोना नायनो हागोन नोंथांमोनानो नै बेबो एक्ट्रेससो बेबो मोसानो जाबाय माखौ नोंथांमोन जोंहा दायो मोसानाय जागासिनो दङ सिङावहाय ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहा बर' कालचारनि जाखांफुनाय सासे एक्ट्रेस आब' आलारि दंफैयो नोंथांमोना देखायगासिनो आब' आलारिया नै फट' लागासिनो दङ बोरै मोनदों जोंनि माजबाताव फैनानै नुखाबाय आब' आलारिखौ माने बिथाङा किसुमान एलबामफोरावबो दं आरो ओमफ्राय फिल्मबो खालामखांबाय नोंथांमोना नुखाबाय जानांसिगौ ओमफ्राय दायो जोङो दसे मोसानोसै सिङाव गिबियावनो आङो दिनै गोदान बर' फरायसा फरायसालियाव नुजाथिफैनो हानाय आलासि बिथांमोन आरो लोगोसे जोंनि फरायसुला फरायसुलि नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय गोसो गोरबोनिफ्राय दिनै बे समाव बिजेपिनि महरै आदा गपाल सरगयारि आरो आंखौ लेंहरनायनि थाखाय जों बेयाव नुजाथिफैनो हादों बेनि थाखाय साबायखर थाबाय बिथां हांख्रायगिरि
नोंथांनिसिम दिनै आङो दायो बे समाव मिस फ्रेसार्स बिथांनि मुंखौ बुंनो सानदों मास्टार कलेजनिफ्राय मोननो हादों बिथाङा मुङा जादों मिस अनजालि दैमारि मिस अनजालि दैमारि बिथाङा मिस फ्रेसार्स दायो जोङो हारिमु बिरखां मोसानायगासिनो drama खालामगोन आब' डिसेम्बरनि ना बुंनायलाय आङो जा एसे गोसोआव दङ बेखौनो दिन्थिलांनोसै गोरोन्थिफोर जायोबा निमाहा मोनगोनखौ मिजिंथिबाय जाय बिथांमोना बे आंनि दाख्लै बावैसो रिलिज जानानै थांनाय मुभिखौ